समनिफ्राय लानानै 2001 सनसिम आरो मोनसे समाव आङो रायजो सभानिबो एमपिमोन 6 बोसोर 2002 निफ्राय 2008 सिम आरो बेनिफ्राय बड'लेण्ड पिपल्स पार्टी होननाय मोनसे पार्टी दंमोन गोदो डाबल पि पार्टी होनना बुङोमोन जोंखौ बे डाबल पियावबो आं दङमोन नाथाय बै समाव फैनाय दा समाव फैनाय एसे आलादा गोदो फैयोबा जोङो बेवहाय गासिबो सिंसा खबर लाखाना फैनांगौमोन मोजां जागोन ना जाया थांनाया थिग जागोन ना जाया माबाफोर समस्या जागोन नामा गिनांगौ दंना गैया आरो फैयोबाबो दावराव-दावसि जों बेवहाय मिटिं खालामगोन बेलामाजोंनो गारि लानानै इउजि ब्रह्म गो बेक बिपिपिएम गो बेक माबा गो बेक होनलायलायनाय जायोमोन आरोखि खिन्थु दिनैनि परिबेसा एसे आलादा खुला मेला उदां जाहा सुदिन बर'सा दं डाबल पि पार्टीखौ बिथाङाबो खालामबोदों बिपिपिएफखौ बे उदां मोनसे परिबेसाव दिनै फैनानै आं ओरैबायदि मोजां मोनफैदों नोंथांमोना बै समनि आरो दानि समनि गेजेराव खुनु सोलायनाय गैया बे ओनसोलाव रायजो राजाफोरनि साननाय हनाय बिखा गोर्बो गासिबो एखे मोजाङैनो दं गोथारैनो दं खौसेयैनो दं आरो बे खौसेखौ लाखिबाय थानांगोन गोथारखौ लाखिबाय थानांगोन आरो जों मोजां जे सानो मोजां मावनो लुबैयो मोजां हास्थायो बे गोसोखौ जोङो हमथानानै लाखिनो नाजानांगौ जोंहा राजनितिया गोबां रोखोमनि जायो हारियाव दा बिटिसि दङ बिटिसिखौ सामलायग्रा मोनसे राजनैतिक हान्जा दं बे जाहैबाय बिपिएफ बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट आं बेखौ सोर दादोंमोन 2005 सनाव बेखौबो दुलाराय बर' फरायसा आफादानो इनिशिएटिभ लानानै दाना होदों क'क्राझारनि गंगा टकिसाव आरो आगोलाव बिनि नामा डाबल पिमोन माबा मा होनो बिपिपिएफमोन बड'लेण्ड पिपल्स पार्टी फ्रन्ट प्रोग्रेसिभ फ्रन्ट बड'लेण्ड पिपल्स प्रोग्रेसिभ फ्रन्ट आरो बे हान्जाखौ गंगा टकिसाव जानाय समाव बयबो रायजो राजानि साखी लानानै हाग्रामा महिलारिखौ आफादगिरि हिसाबै दोननाय जादोंमोन